Hey guys, Khulumbai nwngthang angni गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बहरनाय थाबाय स दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैनि व्लगा बागा बीचआवहाय ओमफ्राय लोगोसे शपिंनि व्लग आरोना स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो एसे मा मोनो नायनोसै स रेडि आंखौ माबोरै नुदो गावदों ओंखारबाय वाव Masih ada tanda nukle. So. Ayo, danger koron baby. Mudah aku susah sih kan macam apa itu bela. दखान मोनसेयाव फैदो जोङो बेग लानो नागिरदों बेग ब्लेक कालारनि जा मोजां मोजां बेगफोर दंमोन नै आलदा आलदा डिजाइननि आलदा आलदा क्वालिटिनि आंथ' जा मोजां नुदों खिन्थु आङो बेग गिलिलिटखौ बिराद लानो बायो आरोना ओंखायनो आङो डिजाइनखौ लुक्सखौ मेटार खालामालासिनो बबे रेजें बेखौनो नायगासिनोमोन आरो नहीं चाहिए आई लव होने चाहिए नॉर्मल में मतलब प्रिंटेड नहीं होने से भी चलेगा सिर्फ नॉर्मल हाँ ब्लैक में क्या व्हाइट में हाँ ब्लैक होगा व्हाइट होगा सब भी चलेगा देखिए देखिए व्हाइट कैसे इको मोजां नुवाखै नोङो बेगखौ इखौ गोबाबा मोजांथार गुलुत जानाय नङा इ बिराद गुलुतथार नुवाखै नामा नोङो इमान गुलुतखौ बोरै थिखाङो रेजें ना इखौ लानो गोसोमखौ ये निकाल के देना हाँ दीदी ये दो ही मेरी हड़ी करना किसने बताया और कुछ सुनना इगो हाँ इगो दूसरी ये थोड़ा सा बड़ा है क्या इससे वो थोड़ा बड़ा है ये थोड़ा बड़ा है ये इसे इगो दूसरी में तुम अंशना मम्मी भी दूसरी बोलो तुम अंशना अंगद को ये वाला देना हाँ प्राइस मिला के और ज़्यादा ही बताइए आपका चॉइस इको मोजां जानवा कुछ है नहीं इको लाना ना कितने बना हो ब्लैक तो थोड़ा अच्छा लग रहा है ब्लैक तो ब्लैक ज़्यादा यूज़ करते हैं ना नंगो कंफ्यूज नहीं कलर ब्लैक कलर कर दूँ हाँ इस वाले दुकान में आ जाना ड्रेस वगैरह कुछ देख लो 산풍으로 감탑 줍시겠네 아유 산풍아 세스 So guys, दायो जोङो बागा बीचआवहाय मोनफैबाय जायाखै दे आयौ नायदो बे बुंबाय दं मादि नुदों सान्दुं खामजोब्बाय ओमफ्राय माइ सुमै गिदिर गिदिर बिरसोबाय आंखौ इखौ देखायबाय थादोंमोन आङो ओमफ्राय दायो जोङो बागा बीच खाथियावनो मोनसे रेस्टुरेन्टावहाय IPLबो नायगासिनोमोन दाख्लै इन्डिया पाकिस्ताननि IPL जादोंमोन ना बेखौहाय ओमफ्रायहाय मायबा मोनसे जानानै लानोसै बिराद उखैबाय आङो बाटार गार्लिक प्रन्स बिहरदोंमोन आरोना ओमफ्राय पमफ्रेट फिस बिहरदोंमोन जानोसै दायो जानो लुगैनाया थैनोसै
नेट के पीछे दोनों टीमों के कैप्टन भी थे। उन्होंने बाबर के साथ साथ मामूल हक से भी हाथ चाल किया। विराट कोहली को अपनी गेंदबाजी से फर्क में उतरेंगे शाहीन शाह अफरीदी और शाबाज खान, लेकिन कल gua sandung gosaमोन गोलोमजोब्बाय न'का सान्दुं गोसा आयौ बालुलुना जि boring थार अक्ट'बर मान्थनिफ्रायसो इन्टारेस्टिं जागोन बेयावहाय वाटार स्पर्ट्सफोर माबागोन आरोना थागोन सिगां जोङो टेक्लानानि फैदोंमोन ना बेयावहाय नोंथांमोना नुदों ना वाटार स्पर्ट्सफोरखौहाय जा मोजां इन्जय खालामनो हायो दाथ' गैया अक्ट'बरनि 18 ना 15 निफ्रायसो खेवगोननो ओमफ्रायहाय आं लावदुमखौसो बिराद आसा थाहोबाय आरोना वाटार स्पर्ट्स खालामहोनो माने बेफोरखौ मोजां मोनाबाबो आं बुंबा मानियो आरोना खालामनाया माने आं मा खालामनानै बेखौ बाङाय स्ट्रेसनिफ्राय बख'नो हागोन जागासिनो मानो होनोबा बे बिराद बिजिमोन आरोना खामानियावहाय ओमफ्राय दाबो बुंगासिनो थुदो थांसै खामानि होननानै ओमफ्राय खामानियाथ' मानसिया लाइफआव मावनांगौआ जोबखाया नङा होमबा अब्लाबो जा साननैसो भेकेसनाव फैदों बेयावथ' एटलिस्ट इन्जय खालामनांगौ ओमफ्राय बेना खालि फन खामानियाबो दरखारि देसुन ओमफ्रायहाय गवायाव निउ इयारनि टाइमावहाय नैबेबायदियावहाय रेस्टुरेन्टआ बे गाहायथिं आरोना बालियावनो गासैखौबो सेटआप बानायनानै दोनजोबो बेवहायनो केन्डेल नाइट डिनार लान्च ब्रेकफास्ट गासैखौबो खालामजायो आरोना बाट दायो गैया
सान्दुं गोसाथारबाबो दैयावहाय बार बारबाय थादोंमोन नालाय बारा पात्ता मोनासै आरोना खिन्थु मोदोमा खामखावजोब्बाय नेग्र बायदि गोसोम जाना फैसिगोन जोङो ओमफ्रायहाय नै बागा बिचआ बैयावहाय लिरनाय दङ आरोना ओमफ्राय बारा लावदुमा बोरैबा दुगैनो गोसो जादोंमोन खोमा ओमफ्राय बारा थांनो होआ आरोना गोथौथिं माने एसे रिक्स थायो नालाय मायबा मोनसे जाबा ओमफ्राय गिलुलु दैया नायलाय गोबाब साखिनायदोंमोन आङो सिगांनो ओंखायनो मिथियो आं दैनि टेस्टआ गोबाब होननानै मा खांख्रायो न'आवसो लांनानै फ्राय खालामनानै जानांसिगोन ना नायनो जा मोजांखा अरगोन थांबाय बेलेगथार न' खांख्राया इनिया खुरा गियान मादो जा मोजां हाबलांखायो ना गैला हाबलांबाय अक्सिजेन लागासिनो नै थ' दे दुगैदो नोङो दे सोर बुंदो माने दैया बुरजा ना बेनि थाखायनो ना दा फैनानै जेबो लाब गैया गवायावहाय नै कालांगुट बागा बीच गासैयावबो जेबो वाटार स्पर्ट्सबो गैया आरोना खालामनो मोना बेयावहाय दा अक्ट'बरनि 18 ना 15 तारिखनिफ्रायसो खेवगोननो दा लाबानो गैया फैनानै न' ओरैनोबाबो लावदुमा बेफोराव इन्ट्रेस्ट गैया बेना खालि आरामसे चिल खालामनाय आरोना आरामसे जबाय थाबाय इन्जय खालामबाय भिउखौहाय बेबायदि खिन्थु आंनिया एसे माने आं एसे हिम्मत बालि ना इबो मोजां मोनो बा बियो दा सानस्रिनो नांगौबा बियो दा लाइफ जेकेट गानलायलायनाय नङा आरोना ओरैबायदि दुगा ओमफ्राय आंथ' बिराद गिखायो लाइफ जेकेट जानानैनो आं थांबाय थागोन आरोना हा मा दैया गोसोमद्राय अबभियासलि बे मलदिभ्स बायदि जागोन नामा मलदिभ्स बायसाथ' जानाय नङाना बेयावसो सैमा खम नुदों आङो मिथिबायना दाख्लै जों थानायथिंथ' जि सैमा देन्जार सैमा दं माखौ नै बियो निउ इयार बाना जों फैदोंमोन ना बेयावहा गासैयावबो माबा केन्डेल नाइट डिनार खालामनो हायो पुरा जनाय होजोबो बेयावहा गासैयावबो फैनायनिफ्राय लाइटजों नुहुरजोबो जों बिदिनो थाबबायनानै ओइसिम थांदोंमोन खोनाबाय निउ इयारबा गाहायाव थांबावजायो गाहायाव थांबावजागोन मायो दैया थांफाया एकदम मायावसो थायो